Hello guys, welcome to my YouTube channel ITB VLOGS. Today I'm going to Naidw नै सेंग्राफोरखौ बेसेबां पस्ट खालामगासिनो सासे दिखांग्रा सासेया ओरैहाय पस्ट होगासिनो बेसेबां फट' दिखांबाय बिथांमोना हागवासै गावबा गावसो थिखांगासिनो माबायदि मोनदों दाउला पार्कआव फैनानै नोंथां मोजाङानो नाथाय सिख्लाफोर गैया हिन्जाव थाखानाबो सिख्ला नांगोन नोंनो wah videographer poster videographer Naidw नै केमेरामेनखौ बेसेबां मेहेरदों खालामगासिनो नै गथ' गोरलैनि फाव सानैबो सानैजों भिडिअ खालामलांगासिनो nih, menela, Raza, hei Raza, mati mende. Hello guys, नोंथांमोना बेयावहाय फैयोब्लाथाय जेबो टिकेटनि गोनांथि गैया नोंथांमोना बेयाव फ्रियावनो हाबनो हागोन ओमफ्राय मोनसे इम्परटेन्ट बाथ्राया बेनोदि बेयावहाय माने बे फ्लेमनि सिङावहाय बे जायबा नियाव टाइल्स लगायना दोनदों बेयावहाय माने गोबां मुंख्लंआरि बिथांमोननि मुंजों आरो बिमा बिफानि मुंजों लोगोसे गामि पोस्ट अफिस पिन नाम्बार बेफोरखौ लिरना दोननाय जादों So guys, video ko dahi ramai. So dahi ang karbai ni going to get exit gate. So nantangmona bijang beyaw aram se without ticket ono pinani nai pina hagan. So nantangmona orai first entry ono sona bodo ko open room honi murti ko nuno moनगोन. बेनिफ्राय थोंजोङै हाबलां होबाथाय दाउला पार्क जेराव नै गोथां दाउला मासेबो गैया गोथैसो दोङो माब्रै गोजौआव दोङो गोथै माब्रै दाउला दं जानो गोसोबाबो जानो हाया एवनोबो हाया अन्थाइनि हानिसो So guys, दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामलांदो लाइक शेयार खालामलांदो